लोगोफोर आं दायो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय दायो जोङो आंनि लोगोनाहानाव थांनो नागिरदों आरो दाखालि टम सोलोंनाय नाहानाव थांगोन आरो दायो जोङो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाबो आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांफाबाय थादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबाथाय लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्लाथाय साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय आरो ना ओमफ्राय थौदे बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामसै नै लोगोफोर दायो जोङो बारिथिंसो फैबाय आरो लामाथिं गोलाव जायो नालाय बिनिखायनो बारि फैबाय जोङो दायो आंजों लोगोसे बिबोनां फिसायाबो दंफायो आरो हनै हाय होन हाय मा ए टिभि नायद' नै दायो सफैबाय जोङो लोगोफोर आंनि लोगोनाहानाव टिभि नायबाय थादों आरो आं दायो टिभि नायफानोसै दसे नायलांबाय थादों नै दायो जोङो टिभि नायबाय थादों आरो लोगोफोर नै जोंनिया टम सालायग्रानि बेटाया मा बिलाय टाटा चिप्स रे चिप्स हाय नोरलाय जिनिस मेरे पास एक प्लास्टिक आइडिया है प्लास्टिक सर्जरी करा ले अमेरिका के हाय हाय तो तेरी चांदी हो जाएगी हाय गाइस हाय लोगोफोर नोंलाय हाय लोगोफोर मा खबर मोजां आंहा खबरा मोजां टिभि नायदों होनलाय आङो दायो Mama, buka dia ucap naik ke mana? Hey, Nela. Naik kan, Re? Sana dosen. Oi, buka dia ucap naik ke mana? Nahor na gini le nahor. Kenala, nang harsing gile dengan tini kan harsing lah. Hone aja, bawa kena deh. Hone sih. Wan, beben. Wan ni presiden jayo. Oh. Hey. Nine. 10. Wah, bidik gila yo, gila kan soal manusia nang. Mini beda. लोगोफोर आंनिया टम सालायग्रा लोगोआ लांथिथि नालाय बिनिखायनो गावखौ भिडिअआव देखायनो होआखै आरो ना बिनिखायनो देखायाखै आरो आं दायो लोगोफोर बाय बाय थांसै आंहा ना थादो दायो जोङो फैबाय आरो ना लोगोनाहानिफ्राय बिबोनाङा मालाय न'आव थाबोबाय न'आव सफैबाय आरो ना लोगोफोर मोनाबायबो नालाय आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन दे बाय बाय